हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिनबाय लोगोफोर जों दायो आरोना थास' जावनो फैदो थास' बेदर हाग्रानि मोनगोन ना मोना फोथाराव लानानै फैदो मोनगोन ना मोना नायनोसै ओमफ्राय लोगोफोर दिनै आं नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर स' ओमफ्राय मोनगोन ना मोना नायलांबाय थादो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम जों दायो फोथाराव मोनफैबाय आरोना फोथाराव फुख्रि जिङावहाय जावनो नागिरदों थांगासिनो नै माइ गेजेर गेजेर माइफोरा जि मोजां मोजां जाखादों नै लोगोफोर फिथाइफोरा माइफोरा मोजां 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 समायना माइ गेजेर गेजेर माइफोरा जि मोजां मोजां जाखादों गोजौ गोजौ लिवार बागोन दै गिसि गिसि हा मोनगोन ना मोना ओइथि दङनो बेयाव थास' जावबा मोनगोन आरो जावना नायनोसै दंना गैया अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना फै ओरै फै भिडिअ दङना नै लोगोफोर सोरगिदिं माइ फोथार दिनै रग' रग'सै माखा सोरबा सोरबा हाबाय मोननायफोरा माइ खायसे खायसे माइया मोनबायना खायसे खायसे मोनाखै जों बेखिनियावनो जावगोन आरोना लोगोफोर इफोरावनो जावगोन माने इफोराव थास' गोजामोन गासैबो ओमफ्राय दायो थैलांजोब्बाय आरोना थास'आ ओमफ्राय जावना नायनोसै बेदरा दंना गैया गैयानो बिफाङानो थास' मोनबालाय अमानो थास'बो लांगोन आरो ओंखायनो लोगोफोर जिङावनो फुख्रि दङ आरोना ना फुख्रि जोंहानि बिजावजालि लाहानि आरोना ना फुख्रिया माबा लाबोनायबा हमना लानो थांनो हागौमोन जे लाबोनायबा सारनानै नादो थास'दो दे जावना नायसं खनसे इयाव मोनगोन ना मोना थांनायाथ' थांदोंमोनानो ओइ फिसा फिसा दासो थांहांदो गोरलै गोरलै बेखौ आं फबनासो गालांदोंमोन फिसाखौ Let's go! Oh my god! Ang nakorong siya. Ang nakorong siya. मार हाग्रा आरो इसिनि मोनबावबानो जासिगोन हाग्रा गोजा लोगोफोर सान्दुं बा लामाया डेन्जार समनियाव शुटिं बनायनो हामदो फिल्म शुटिं दाखुवाखौसोबा बेयाव हाबसोना थानो थास'आथ' थास' गोजा इयाव ओमफ्राय हाग्रायानो जादों दा लुवार बाजोबखागोन इयाव र' हानिखौ एसे जाख्लाना लाग्रो लोगोफोर जि हाग्राखा मा होनो थोरि गोजा फुख्रि पार बेदरानो थाङाखै लोगोफोर दासो फिसा फिसा थांहांदो देराखै जानो लुगैदों नालाय सोरबा सोरबा थांबाय आरो खायसे खायसे थाङाखै बेफोर बिफाङानो थैयाखैना देरबावनांगौ बिफाङा माबाबावगोन ना जाथ'वाखै हाग्रा गोजा फैनाङा जाम्बि अबे थास' गोथाङाव बेदर थाङाखै इयाव एसे रानदबबासो थांगोन नै सानिखौ जावो र' नै सानिखौ जावो ओइ थोरिया बौगोन दै बोथिया आरो इसिनि मोनबावबा गासिबो नागिरगोन आरो बोरै माने ओइ माथावरियावसो मोनगोन
Chứ phải chụp cả phải chụp. Đồ sao? Lớn thật kìa. Mày cái là xí mua ra không? Mà sao đâu ra không vậy? Ada pun selang budak. Segari jauhin cera. Nah, Cuma ada. Tha, mata. Tahu. लोगोफोर जों थास'खौ दायो जावखांबाय आरोना ओमफ्राय मोनबाय एसे बारा बेदरबो थाङाखै नालाय फिसा फिसासो दायो बारा देराखै औ Makasih di mana? आया दोनथ' र' ओइयाव ओमफ्राय मेंनानै दसे जबाय आरोना आङो सायाव नै मोजांथार जनो बार स्रो स्रो जि आराम Ada खालामो jilid. ओइयाव दङ Bel. बै फोथाराव माइ फिथाइफोरा जि मोजां मोजां जाखादों आरोना लोगोफोर Panggil ke लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायला आरोना ओरैनो सुंद'यैनो बानायबाय ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बानायबाय आरोना लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना अब्ला लोगोफोर जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ Naya, बाय बाय Naya. ना गुरनो थांगासिनो मानसिफोरा